बेस गोनां लिडार नङा, बेसलेस बिथांनि साननाय हनाया जेबो भेलु गैया। फैबाय थानाय समाव हाग्रामा महिलारिया बेवहाय राजनिति खालामनायाथ' बादो जायगाखौ गारनानै खारगोन। गतिके हाग्रामा महिलारि बायदि मानसिनि राजनितिया बेवहाय जेबो भेलु गैला। बेखौथ' जिखिनि होनांगौ होखांबाय, होबायबो थागोन। सनमान होनाय होयिखौ बिथाङा बोरै मिथिनो? सनमानखौथ' जों अराय सम होयो। बिएससि, बिटिसि, बिटिआर मोनफ्रोमबो गोरोबथाखौनो जों सनमान होयो आरो सनमान होयोखायनो दिनै रायजो राजानि खामानि मावनो फैदों। बिटिआरआव जे खेल आरो जे फेस्टिभेल पार्टिनानै गोबां रां जाख्ल'नाय जादों होननानै हाग्रामा महिलारि मैया अभियोग होदों। बिथांनि जि अभियोग बेहा जेबो बेसिस गैया आरो बिथाङा गोदान खामानि जेबो साननो रोङा, रायजो राजानि जेबो मावनो रोङा। बिथांनि दिनाव 39,000ल' न' बानायदोंमोन। जोङो 17 बोसोराव बिथाङा 39,000 PMYनि न' बानायदो। जोङो 3 बोसोराव 1,68,000 न' बानायबाय। बिथांनि दिनाव जिखिनि हानि जेंना फोजोबनो हायाखैमोन, दिनै जोंनि हानि जेंनाखौ फोजोबबाय। अलमस्ट फरेस्ट ओनसोलाव जोंनि मानसिफ्रा रायजो जानाय हानि जेंनाया प्राय जोबनो थांगासिनो दङ। दा बिथाङा जेबो खामानि मावलाङाखैमोन, ओरैनो अभियोग होनायानो बिथांनि दायित्व। नलेज फेस्टिभेल बिथाङा बानायनो हादोंमोन नामा? दुरुन काप बिथाङा लाबोनो हादोंमोन नामा? जेबो खामानि मावनो हायाखै। हाग्रामा महिलारिया ओरैनो उल्थां फाल्थां खोथा बुंनानै रायजोखौ थगायनानै भुवा बाथ्रा बुंनानै राजनिति खालामो आरो हाग्रामा महिलारिया खुनु बेस गोनां लिडार नङा, बेसलेस। बिथांनि साननाय हनाया जेबो भेलु गैया। फैबाय थानाय समाव हाग्रामा महिलारिया बेवहाय राजनिति खालामनायाथ' बादो जायगाखौ गारनानै खारगोन। नोंथांमोना नायबायल' था। नोंथांखौ बुंदों जे नोंथांनि सुपार 50 फ्लेगशिप प्रग्राम माखासे मिशन बिजन लानानै नोंथाङा खामानि मावदों, बेखौ माने नट साट खालामदों बिथाङा मा बुङो? जेबो मिथियानोखा बिथांनो IAS IPS नांगौ, डक्टर इन्जिनियार नांगौ। बेखौ हाग्रामा महिलारिया मिथियानोखा। बिनिखायनो बिथाङा बेफोर खोथाखौ बुंदों। जुदि मिथिगौबा बिथाङा खामानि मावगौमोन। 17 बोसोराव बिथाङा बेफोरखौ मावनो हायाखैमोन, बेनिखायनो लाजिदो। दा गतिके हाग्रामा महिलारि बायदि मानसिनि राजनितिया बेवहाय जेबो भेलु गैला। जाय साफा सानै बिथांनि उन उन खारफादों, बिथांमोना माबा मोनसे आसा खालामदों। बिथांनि बायदि बै परिबेसखौ जिहेतु दा मोननो हायाखै, बिथांमोना जोंनि एगेन्स्ट खालामदों। नाथाय जोंनि थांखिया सिदा, रायजो राजानि जेंनाया जोबनांगौ, रायजो राजाया जौगालांनांगौ, गोजोन थासारिया अराय सम थानांगौ, बेखौनो जों हास्थायो। लकसभा जे बिसायख'थिनि उनाव जे हाग्रामा महिलानि जे राजनिति दखाना बन्द जागोन होनना बुंदों, मा रोखोमै बन्द जागोन सार? पुरा बन्द जागोन। राजनितियाव नायदोल' हाग्रामा महिलारिया ना क'क्राझारावथ' देरहाखायानो, आगोलावबो देरहायाखै। उदालगुरियावथ' बे केन्डिडेटखौनो होनो हानाय नङा। स' मा राजनिति थाबावनो आरो? बिनि उनाव थांनाय खनसेयाव बिथाङा मोनफ्रोमबो इलेक्सनाव बिथांनि केन्डिडेटआ कमिबोदों। फार्स्ट इलेक्सनाव बयबो रायजो राजा एबसु बयबो थाफानायखाय मोनदोंमोन। सेकेन्ड इलेक्सनाव खमायबाय, थार्ड इलेक्सनाव खमायबाय, फोर्थ इलेक्सनाव 0 जाहैसिगोन। क'क्राझार नोगोरनि आरएनबि लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नम्बर 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।